सार मोजाङै सार औ मा सार माने सार नोंथाङाथ' आंखौ खामानियाव लाखिबायानो दा सार एडभान्सनि फैसाखौ सार एडभान्स 2000सो मोनगौमोन नामा 2000 औ सार आंनो इमारजेन्सि नांथारगौ जादोंमोन थारमाने सार आं थानोबो थारमाने जायगा गैया सार आं बास स्टपफोरावसो फुटपाथावसो बै माबाफोरावसो थालाबायदों आं सकआव बारान्दाफोरावसो सार मोनसे थारमाने रुम मोन्दोंमोन सार माने फैसाखौ एसे मोननायबा हामगौमोन सार फैसायाथ' हरनो हायो र' उनाव आरो खामानिखौ मावनो फैयाबासो नोङो सार आंखौ बेबायदि दासान सार आं बेबायदि सेंग्रा बेबायदि मानसि नङा आं खामानि मावनो फैदों आं खामानिखौबो मावगोन आरो आंनो फैसा नांगौ जादों आं फैसाखौ मोननानै बेबायदि खारखोमाया सार आं अबाव खामानि मोनबावगोन सार आं खामानिखौनो मोनखायाखै बे खामानिखौ गारबा आङो मा जागोन माबोरै थांना थागोन सार आं मा जागोन आं बे खामानिखौ गारनानै थाङाथ' सार नै प्रमिस सार गड प्रमिस आं जेरावबो बे खामानिखौ गारनानै थाङा आं खामानि मावनो सानफ्रोमबो फैगोन सार खालि अननानै फैसाखौ एसे 2-3 हाजारसो एडभान्स होग्रोबा मोजां जागौमोन दिनै आं फैसाफोरखौ मिलायख'नो हाबा दिनै आङो दा दसे उनाव फै नोङो सार अननानै मोननाय बिदि खालायथार सार आं थानो जायगा मोनथाराखै सार बार'खानिबो सान आं बिराद खस्थ' सहायना दंथारो सार आंखौ एसे माने हेल्प खालायथारदों सार दिनै र' दाहाय फै आं दा एसे बिजि दङ मानसिफोरा साला फोथायनो नागिरा एडभान्ससो बिदों आंलाय मानो खारखोमालांनो इसेबां गाज्रि आखलनिबो मानसि नङा आं फैसा जाना खारखोमाग्रा हाजार थाखा दङ मानि बेगाव आंनो 2000 2,000 3,000 बेखौनो होनो हालाना बियो गोसोबानो होनो हाथारो जै मानसिफोरा माबोरैबालै फैसा थानाबो होनो नागिरा आरो आंथ' ओरैनो बियाखै खामानि मावबोखागोन आरो एडभान्ससो बिदों आंलाय मानो थगायना थानो बे 2,000-3,000 फैसाखौनो थगायना अबाव जाना खारखोमानो आंलाय इसेबां फैसा थानाय बे फैसा गरनैसोखौनो होनो इसेबां साननांगौ नालै दाबा सानगोन होननासो बुंबाय हरगोन ना हराबा मोननायबा हामथारसिगौमोन सानदोंमोन 3,000-2,000सो एडभान्स मोनखाब्लाथाय मबाइल मोनसे नाम्बार थुनाय मबाइलखौनो बै किपेड गोनांखौ बेखौनो लागौमोन 1,000-1,200सोनि एसेल' फैसाखौ होनोखौनो इसेबां साननांगौ जाबाय नालाय माखौथ' दिनै इमारजेन्सि लिंहरबाय थाखोलै पापाया मा रायज्लायनो दं मा जाखो पापा मामोन बेबि डिम्पोल आइ सना ओरै फैलाय बेसो फिसाजोआ सोर बियो Who the hell? Papa, who is she? Who is she? What's easier? Soर बे सिख्लाया? English रायज्लायबाव Who is she? I'm Jukami. Oh my god, आंसो सानदों बे थार नामा नोंसोर सानैनि गेलेनायाव माला हाबा जानायनि माला मेरेज माला खाफालाव सिन्दुर मा बे पापा मा लाबोदों नों बे आंनि न'आव सोर हिनजाव बे मानो लाबोदों नों आंनि न'आव बेखौ सोर बियो Oh my darling sweetie baby सोर जानो आं नोंनो खिथानो होननानै सानदोंमोन माने खिथानो बेबायदि जायासैयानो हरखाब जाबाय बेबायदि आं नोंनो गासैखौबो मोजाङै फोरमायजोबगोन आं मा जादोंमोन माबोरै लाबोनो हानाय आं नोंनो खिथाजोबगोनाय नों जास्ट कुल एसे माबानाय एसे What cool? मा कुल खालामनांगौ बे सिख्लाया आंनि न'आवनो Oh my god नों बे सिख्लाखौ आंनि बिमा खालामनानै लाबोदों बेयाव आंनि बिमाखौ दाय Oh my god बे सोर दत्ताकेनि अबेनि लामानिफ्राय थिखांना लाबोदों सोर बे लामानिफ्राय थिखांना लाबोदों ना हटेलनिफ्राय थिखांना लाबोदों नों पापा डिम्पोल जानला माला दा बुंसै नोंनि आइ बियो दिनैनिफ्राय नोंनि बिमा गोदान बियो What? Nonsense बेफोरो Nonsense गैयै खोथा आं सोरबा सिख्लाखौ बाजारनिफ्राय हाथाइनिफ्राय जायखिजाया अबे हटेलनिफ्राय सोर सिख्लाखौ थिखांना लाबोदों आं बेखौ आंनि बिमा होननानै सानगोन बे आंनि बिमा गदाय बेबायदि सिख्लाया बे न'खराव जेबो जायगा मोना केमेरा नाया मानो बेनि
सनमानाव खोथा बुं डिम्पोल नोंनि बिमाया बियो दिनैनिफ्राय नों जानला मोनला बेबायदि दा बुंसै मानसिजों माबायदि रायज्लायनांगौ नोंहा सनमान गैया नामा जानला मोनला मोनथियालासिनो मानो जानला मोनला बुंदों नोङो Oh really? Papa, नोंनि आखला दाबो नों आखलखौ नों गावनि आखलखौ सोलायनो रोङासै नों जायखिजाया जानला मोनला जायखिजाया जायगानिफ्राय नों हटेलनिफ्राय बाजारनिफ्राय हाथायनिफ्राय सिख्ला थिखांनानै लाबोगोन आं बयखौ बेबायदिनो बिमा होननानै सानना लागोन नामा सिधा डिम्पोल मानसि थानो आं जायखौनो बेखौनो मानो बिमा होननानै सानना लानो बे लाइफआव बे संसाराव आंहा सासेल' बिमा दंमोन जाय आंखौ जोनोम होदोंमोन आरो बेखौ नोंनो बुथारदों ड्रामा ओरैनो खर' गिदिंखादों आङो गोबानोबोसो ओंखारबावदों गारियाव गाखोना फैनानै बेयाव आरो बेसेबा नांज्लायनाय हालासो आङो मा इसिरांखि दाउले बिलाय आंनिख्रुइबो दुइ गुन रांखिसो आंखौ मोनदिया सानदों आंनि बिमा थैनायाव नोंनिनो आखाइ दङ नोंनि थाखायनो थैदों मामिया डिम्पोल औ आंखौ रागा जोंना लाब गैया नों नोंनि आखुनि थाखाय आंनि बिमाखौ बुथारदों नों नोंनि बे गाज्रि शखनि थाखाय नों जायखौनो मेखौनो हाबा खालायनानैबो एसेबां सिख्ला गिदिर फिसाजो थानानैबो नों जायखौनो मेखौनो मोजां मोनगोन जायखौनो मेखौनो गोसोथोगोन जानला मानला नोङो सिख्लाफोरजों थांगोन एसेबां बोरायनानैबो एसेबां गिदिर फिसाजो थानानैबो नोङो सनमान गैया नामा आंनि थाखाय गोदान बिमा लाबोनो डिम्पोल बांद्राय गोसा दागाख्रावसै पापा आंबो गाख्रावनो हागौ नोंनि बे गाज्रि आखल आरो गाज्रि केरेक्टारनि थाखायनो नोंनि बे सिख्लाफोरनि खिबु खांनाय केरेक्टारनि थाखायनो आइ हानायनि उनावबो नोङो गुबुन सिख्लाफोरजों बेबायदि बेरायथिंबाय थायोमोन बेफोरखौ मोनथिनानै आइया गोन्नायाव फासि लागायनानै थैदोंमोन मिथिबाय आंनि बिमाखौ नोंनो बुथारदों पापा मामिखौ बुथारग्राया नोंसो मामिया जानो हागौ गावनो फासि लागायनानै थैदों नाथाय बिखौ बुथारग्राया नोंसो नोंनि बे गाज्रि आखलनि थाखायनो मामिया थैदोंमोन नाथाय नों दिनैसिमबो मामिया थैनायनि उनावबो नों गावनि आखलखौ सोलायनो रोङासै नोङो सिख्ला लाबोनानै गोदान बिमा आंनो लाबोबाय थायो गोदान बिमा लाबोबाय थागोन नोङो बोरायाबो गिंदामा खोमा उफाय गैया आंबो आंनि सार्थनि थाखायसो फैबायना माथो खालायबावनो आरो आं फैबा दा फै ओरैनोबाबो बे बोराया गुबुन सिख्लाखौबाबो हाबा खालायखागौमोन बा लाइन मारिखागौमोन आं फैबाय आंनि खामानिनि थाखाय दा बिसिनि गेजेराव नांज्लाय जाबाय मैं क्या करूं तमिस गैया नामा नोङो बिफाजों माबायदि रायज्लायनांगौ नोङो मिन्थिया नों मा तमिस सिखायनो पापा नोंनि गावनि आखलानो गाज्रिबा नोंखौ आं फिसाजो जानानै माबायदि सनमान खालायनांगौ नों सनमाननि लायखानो नङा आं मा नोंनि बिमा थैनायनिफ्राय आं हारसिं थानांगौ नामा न'खर सामलायनो आंनो मानसि नाङा नामा सासे बिमा न'नि लोखि नाङा नामा न'खर सामलायनो नंगौ नामा बे लोखि बे सिख्ला लोखि बे लोखि जागोन बियो न'खर सामलायगोन नों मा सानदों पापा बे सिख्लाया नोंखौ मोजां मोननानै नोंनि न'खरखौ सामलायनो फैदों नोंनि न'खरनि लोखि होनना सानदों नामा बे सिख्लाया बाजाराव हटेलासो बियो हटेलाव थाग्रा डिम्पोल खुगाया मोजाङै बाथ्रा बुं नङाबा बावगारगोन आं नों आंनि फिसाजो होननानै नों आंखौ फिसाजो होननानै साननायब्ला आंनि जुदि सनमानखौ साननायब्ला नोङो बेबायदि बाजारनि सिख्लाखौ आंनि बिमा खालामना लाबोनायानो नङामोन बाय द वे कंग्रेचुलेसन नोंनि हिन्जाव गोदाना नोंनि थाखाय मुबारक आंहादि सोरबा बिफा दंमोन बावगारबाय आं नोंसोरनि गोसोबासा रंजा खुसि थाबानो जाबाय बे न'आव ओंखारलांसै बे न'आव थाला आङो कंग्रेचुलेसन बाय डिम्पोल नों जानला मानला बेबायदि जेबो दा खालायसै डिम्पोल दां मा खालायनांगौ बे गथ'खौ दा माबायदि बुजायनो आङो बे बोराया आंखौ होखारहरफिनाथ' फिसाजोखौ बेबायदि नुनानै ड्रामा खालाय जुगामि ड्रामा खालाय गाबना देखाय नङाबा बे न'निफ्रायबो ओंखारलांनांगोन नोङो नोंनि साननायफोरा जाफुंनाय नङा मोनसेबो आजिखालि थिखांनानैसो थिखांनो हाग्रा जाबाय र' जेबो ज्रोंब्रिखि बोलो नांगौलै बोलो बेफोरखौ मावनोबा ओइ रनि औ सार फैसाखौ होसिगोन खोमा र'
नै फैसाखौथ' आङो 3000 होला नोंनो 2500 होनसै एडभान्स जागोन ना हो जागोन सार जागोन 2500बाबो जागोन सार आं गोबां साननानैसो होबाय नोंनि खामानिफोरखौ मोजां नुनायखाय दा नों आरो खामानिखौ मावालासिनो फैयालासिनो बेबायदि दा थासै आरो फैसाखौ लाखांनानै बुजिबायना लस जायोना आंहाबो है सार नोंथाङा जेबो टेनसन लानाङा बेफोरखौ आं बैफोरबायदि मानसि नङा खामानि मावनो थाखाय फैसा लानानै मावि आं मोजाङै खामानि मावगोन सानफ्रोमबो फैखागोन आं दा आं नांथारगौ जानायखायसो सार बेखौ आं एडभान्स बिदों दे अबाव लादों रुमखौलाय नायनाया गयबारि खाथियावनो नायदोंमोन र' सार दा मा जायो दे फैसाखौथ' मोनबाय 2500 दानाबा मबाइलखौनो बाहायनोसै 1012सोनि बेसेसो थांगोनथाय गासै खरसा सिमबोथ' बायनांगोन फैसाबो सोनांगोन 1300-1400 जानायबा हामगौमोन 1000फोरनि मबाइल मोननायबा बारहुंखानो मिस कल हरना दोनगौमोन आङो हेल' होननानै मबाइल फिसाबाबो बायगोनखाय बिराद खुसि मोनथारदों आं दखान मोजां दंना गैयाथाय बेफोरखिं दखान मोजाङा बाद हो बे मबाइलखौसो मोनगोन ना मोना टेनसन जाबाय र' आं दानाबा स्क्रिन टाच गोजासो मबाइलफ्रा बे किपेडनि मबाइलखौबो मोनगोन ना मोनला नागिरनोसै मोनबा मोनबाय मोनाबा उफाय गैला आरो एनलाया बुंदोंमोन बिसोर गामिनि खाथियाव रुमबो दङ होननानै रुमखौबो नायनो थांनांगौ दङ आंहा खम दामनि रुमबाबो थागौमोनलै आं 500-600निबाबो बायला जिलाबाबो